हेल' लोगोफोर, आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, आंनि भिडिअआव जोबोद माने बायदि बायदि रोखोमनि कमेन्टस फैगासिनो। जेरैहाय गोबां कमेन्टस हरदों। बे कमेन्टसनि भिडिअसफोरखौ बानायनो थाखाय आंनि थाखाय जोबोद इजि। आं गोसो बायदि बानायना होनो हायो। सानसेयावनो गासैखौबो बानायजोबनो हाजोबा आरो सानसेयाव मोनसे मोनसे बानायनो गोनांब्लाबो बोथोरनि जिथु अबस्था, आङो बिराद आफसुस जानानै दं। लोगोफोर, आं भिडिअखौ माने एनिटाइम आं लाबोबाय थानो हायाखै। बिनि थाखाय आंबो साननानै दङ आरो आंनावथ' अलरेडि सेटआपबो गैया। दा बोथोरनि थाखायनो आं आउटडरावसो आङो रेकर्ड खालामो भिडिअखौ, नोंथांमोननो फोरमायो। बाट नोंथाङा जि कमेन्ट हरदों, बेफोर कमेन्ट्सनि भिडिअसफोर बानायनो थाखाय आंनि थाखाय जेबो नङा, जोबोद गोरलै। आरो आङो एसे नेथ' आरो नेथ'वाब्लाबो जानो हागौ। नोंथांमोना इसिबां आरजेन्ट जुदि गावनि जेनेबा आरजेन्ट मेटार, जेनेबा हमना ला सोरनाबा मनिटाइज जानाय चेनेल, सोरनाबा जायाखै, बाट स्ट्राइक फैदों, कपिराइट फैदों, कमिउनिटि गाइडलाइन्स फैदों, बेफोरनि थाखाय मा मा खालामनांगौ, सोरनाबा चेनेलानो हेक जाबाय, बेफोरखौ हेक जानायनि सिगां मा खालामनांगौ आरो हेक जानायनि उनाव मा मा एक्सन नोंथाङा लानांगोन, बेफोर गासैबो रिकुवारमेन्ट, गासिबो डिटेल्सफोरखौ आं नोंथांमोननो खिन्थाजोबनो हागौ। बाट बोथोरनि थाखाय आं दा मास मोनसे कन्टिनिउ अखा हागासिनो। एखनब्ला एसे जोरांब्ला, माने अखा हायाब्ला आङो भिडिअखौ बानायो। जेरै आं दा भिडिअखौ बानायनो खाबु मोनदों, एसे माने मोजां, बोथोरा मोजांखाय। बेफोरबायदिनो आंनावबो जोबोद प्रब्लेम जायो। लोगोफोर, आंखौ भिडिअ बानायाखै होननानै नोंथांमोना गाज्रि मोननाङा, दुखु मोननाङा। जुदि आर्जेन्ट इनफ', जुदि जिखुनु माने एनि हाव नोंथांनि चेनेलाव माबा मोनसे बिराद रिक्स, मोनसे डेन्जार सिटुवेसन फैदों, अब्ला नोंथांनो आङो डिसक्रिपसनाव लिंक होखादों। माथो इन्सटाग्रामनि दङ, फेसबुक पेजनि दङ, आंनि इमेइल दङ, आंनि फेसबुक पेज दङ। लोगोफोर, आरो नोंथांमोना आरो मा खाबु मोनदों? आंथ' डाइरेक्टलि आंनि नाम्बारखौ प्रभाइद खालामनो हाया। एक्सुवेलि आं उनाव मोनसे ग्रुप बानायगोन मोनसे, आं नोंथांमोननो आंनि नाम्बारखौ प्रभाइद खालामगोन, जाय नाम्बाराव आं नोंथांमोननो आं गोसोबायदि रायलायनानै नोंथांनि माबाखौ, सलुसनखौ, आं प्रब्लेमखौ सल्भ खालामगोन। अके, आङो बे भिडिअनि बानायनायनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो होननानै आं दिनैनि भिडिअआव आं फैदों। अके लोगोफोर, आं बारा गोबाव टाइम लाला। आं खिन्थानोसै जे आरो मोनसे कमेन्टआव ओरैबायदि कमेन्टस हरदों, "ब्र', आंनि भिडिअनि गाहायाव राइट साइडनि गाहायाव मोनसे इउटुबनि लग' नुजाबाय थायो बा साबसक्राइब बटन, लाइक, शेयारनि बटन मोनसे फिसा नुजाबाय थायो, बेखौ माबोरैहाय दोननो हायो?" जोबोद मोजां कुइसन्स बियो। बियो माने भिडिअआथ' बानायब्ला जोबोद गुसुं, बाट एक्सप्लेन खालामनायाव एसे गोलाव जानो हागौ। लोगोफोर, बे भिडिअखौ नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्ट दङब्ला बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां। जाय बिथांमोना मा होनो, बेखौ आं खिन्थागोन जे बे भिडिअनि गाहायाव जे मोनसे सिम्बल इमेज नुजायो, बेखौ मा होनना बुङो आरो बेखौ माबोरैहाय सेट खालामनानै, एड खालामनानै नोंथाङा दोननाय आरो बिनि बेनिफिट्सआ मा, बेखौ आङो खिन्थालांगासिनो। अके लोगोफोर, आं भिडिअखौ स्टार्ट खालामबाय। दहायनिफ्रायनो स्टार्ट खालामदों, बाट आङो दा एबार मेइन पइन्टआव फैनोसै। कमेन्ट्सखौ आङो दा आं पाब्लिस खालामथ'ला, बाट बिदिनो साफा सानै बिदिनो कमेन्ट्स हरो आरो गोबाङानो जोबोद मोजां मोजां कमेन्ट्स हरो। सोरनाबा मनिटाइजेसन अन जानाय, सोरबाबा जायाखै, सोरबाबा जाहां जाहां, सोरनाबा कपिराइट स्ट्राइक दं, सोरबाबा कमिउनिटि गाइडलाइन्स दं, सोरनाबा रिइउस कन्टेन्ट दङ, सोरनाबा एकदम टार्म्स एन्ड कन्डिसन्सनि माने फल' खालामैनि थाखाय माबा मोनसे बायदि बायदि रोखोमनि कमेन्ट्स हरदों। आं बेफोर गासिबो कमेन्ट्सनि रिप्लायखौ आङो हरजोबनो हाया। भिडिअ मोनफा मोनफा साफानि सासेनि कमेन्टखौ मोनसे भिडिअ बानायनो थाखाय आंहाबो मोनसे टाइम नांगौ आरो आंनाबो मोनसे जेनेबा आङो बे टाइमखौ आं नोंथांमोननो होनो हायो। अलरेडि गासिबो आं जिखिनि खामानि मावा मानो आरो आं जि जायगायावनो थाया मानो, आं जुदि नोंथांमोननि बे इउटुबाव फैबाय जेला, नोंथांमोनखौ आङो एसे गोसोखौ गोजोन होनो हाहांबाय जेला, आरो बेखौ आदा ससेयाव आं नोंथांमोननो मानो खिन्थायालासिनो आं ओरैनो जिरायनानै थानो? बेखौ आङो जेरावखि थाया मानो, आं जिखि मावा मानो, आं खालामनो हागौ। बाट बोथोरनि थाखायसो आङो भिडिअखौ लाबोनाय जायाखै। लोगोफोर, बिनि थाखायनो I am so sorry. आङो मोनसे मोनसे आं भिडिअ लाबोबाय थागोन। आरो आं सिगाङावनो बुंखाबाय, आंनि इन्सटाग्राम बहाबा बहाबा लिंक दंलाबायो, नायनानै नोंथांमोना आंखौ फल' खालामनानै आंनो मेसेज हरबानो जाबाय पार्सनेलि। अके, आं दानिया आं खिन्थानोसै जिथु जेरै हमनानै ला नोंथाङा फार्स्टआवनो आङो एगजामपोलखौ होबाय। नोंथाङा नैबे गोलावै मबाइलखौ लानानै आंनि भिडिअखौ नायगासिनो दं, नङा होमबा? एसे ओरै खेंग्रा खालामनानै पर्ट्रेट मडआव नायलाय। नायनायनि उनाव आगदाथिंनि गाहायाव मोनसे सिम्बल नुजागोन, नङा होमबा? मोनसे फिसा मोनसे साबसक्राइब इउटुबनि लग' मोनसे नुजागोन। आं गिबियाव बेखौ आं माबोरैहाय नोंथाङाबो एड खालामना लानो हायो, बेखौबो आं खिन्थागोन। अलरेडि सोरबा सोरबा मिथिखायो, गोबाङानो मिथियो। जाय मिथिया, बिनि थाखायसो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों नालाय। सिम्पलि बिनि बेनिफिटआ मा? जेरैहाय हमनानै ला सिगां निउ अडियेन्स जे निउ अडियेन्स फैगोन, बे फैनायनि उनाव नोंथांनि भिडिअखौ नायग्रोगोन। नायनायनि उनाव गोबाङानो बे पर्ट्रेट मडआव नाया, बिदिनो गोलावैनो नायो। आरो जाय पर्ट्रेट मडआव नायो बा डेस्कटप साइडआव नायो, कम्पिउटार माबाफ्राव, लेपटपफ्राव नायो, अब्ला बे वाटारमार्कआ अलरेडि नुजाबाय थाखायो। बेखौ वाटारमार्क होनना बुङो लोगोफोर। जाय जाय मिन्थिया, आं बेनो खिन्थाबाय, वाटारमार्क, भिडिअ वाटारमार्क। आरो नोङो नैबे जेरैहाय नै हमनानै ला क्रम ब्राउजाराव थाङोबाथाय नैबेनि पेन्सिल, नैबेनि आइकनाव थुबाथाय नैबे गाहायाव नोंथाङा वाटारमार्कखौ मोनो। बेनारनि गाहायाव थार्ड नाम्बाराव, बेखौ वाटारमार्क होनना बुङो। बेखौ सेट खालामनो जोबोद इजि, जोबोद गोरलै। सेट खालामनो थाखायथ' गोरलै, बाट नोंथांनो एक्सप्लेन खालामनो थाखाय बे भिडिअआ एसेबाबो, दसेबाबो गोलाव जानो हागौ। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जस्ट नायलांगोन होननानै आं आसा खालामो। दानिया बियो बिनि बेनिफिटआ मा? बिनि बेनिफिटआ जाहैबाय, गोबाङानो साबस्क्राइब खालामालासिनो, लाइक खालामग्रोआलासिनो नोंथांनि भिडिअखौ नायग्रोगोन। नायनायनि उनाव नों आंहासो मबाइलाव नायो, बाट गोबाङानो लेपटपाव इउटुब नायो, फेसबुक नायो, गेम्स गेलेयो, लेपटप, इउटुब बायदि बायदि रोखोमाव गोबाङानो हो। ओमफ्राय बांसिनानो मबाइलाव नायो। होमबाबो फिसायाव किसुमाना नायनो सुखुवा, ओमफ्राय गिदिर खालामनानै नायो। जेब्ला नायगोन, अब्ला बे आंनि बे साबस्क्राइब इउटुब लग'आ नुजागोन आरो बिनि सायाव। ओमफ्राय बियो भिडिअ नायनानैथ' बिनि मेगनाथ' बेयावनो थांखागोन ना। होमबा बियो साबस्क्राइब इउटुब, साबस्क्राइब इउटुब बेयावल' नुगासिनो। होमबा बियो माने बिनि रिमाइन्डार जाहैयो आरो बिनि माइन्डआव रिमाइन्डार जाहैयो। माने बियो उनाव भिडिअखौ मोजां मोनबासो आं साबस्क्राइब खालामगोन होननानै सानोना बांसिनानो, बाट बियो रिमाइन्डार जाहैयो, मोजां मोनबाबो मोनाबाबो दे होननानै। माने बियो सासेबाबो 100आव 10%आ बे लग'खौ नुयोब्ला साबस्क्राइब खालामखाथारगोन आरोखि। अके, जोंनि थाखाय मोजां, निउ इउटुबारनि थाखाय मोजां। अके, जिखिनि अडियेन्सआनो जाया मानो, बियो साबस्क्राइब भिडिअखौ नायनानै, मोजांबाबो गाज्रिबाबो भिडिअखौ नायनानै सासेबाबो साबस्क्राइब खालामलांथारगोन आरोखि, बे भिडिअखौ नायनानै, बे लग'खौ नुनानै। अके लोगोफोर, अब्ला दानिया बिनि बेनिफिटआ बेनो। आरो दा आं खिन्थानोसै जे बेखौ माबोरैहाय एड खालामनांगौ, माबोरैहाय बेखौ सेट खालामनांगौ भिडिअ वाटारमार्क, अके, अन इउटुब। अब्ला आङो भिडिअखौ बेक खालामसै, क्रम ब्राउजाराव आं थांनोसै। अके, आङो क्रम ब्राउजाराव अलरेडि आंनि हम पेजाव आङो बड' स्मार्ट टेक्न'लजि हम पेज आं बानायनानै दोनखादों अलरेडि। नोंथाङाथ' मिथिखायो, क्रम ब्राउजाराव थाङोबा नोंथांनि चेनेलजों लगइन जानांगौ। ओमफ्राय बोरै बोरै आं गासिबो भिडिअ बानायजोबखाबाय। इमेला चेन्ज जादोंब्ला बेखौ चेन्ज खालामनानै नोंथांनि चेनेलनि इमेलखौ माबोरै एड खालामनांगौ, बेफोरखौ आं खिन्थाखाजोब्बाय। अके, बेफोरखौ खिन्थाबाय थायोबा भिडिअआ गोबाव जायो, मानो होनबा अलरेडि आं बिनि भिडिअ बानायजोबखाबाय। नोंथाङा आंनि चेनेलाव थांनानै भिजिट खालामनो हागोन। अके, आं डाइरेक्ट आंनि हम पेजखौ आं बेयाव अपेन खालामबाय। मोनसे एप्लिकेसन बायदि बेयाव माबायाव थायो, मबाइलाव थायो। बेखौ माबोरैहाय सेट खालामनांगौ, नोंथांमोना मिथियाबा कमेन्ट खालामना खिन्थाहर, बेफोरबायदि बोरै खालामो। अके, मोनसे एप्लिकेसन बायदि बियो जानानै थायो। नोङो गुगोल एडसेन्सआनो जा, वाइटि स्टुडिअ, जेरै वाइटि स्टुडिअ क्लिक खालामनाय लोगो लोगो बिदि गेवो, थिग नोंथाङा नोंथांनि चेनेल, नोंथाङा मा पेजखौ अपेन खालामनो सानदों गोसोबानो बेखौ मबाइलावनो एप्लिकेसन बायदि दोननो हायो आरो हम पेजाव। अके, बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। आं चेनेलखौ लगइन खालामबाय। लगइन खालामनानै जेनेबा हमनानै ला आङो बेफोरबायदि आंनि चेनेलाव फैबाय आरो आं क्रम ब्राउजाराव। दानिया नोंथाङा नैबेयो दंना मोनसे साखालाखा बुम बुम पेन्सिलनि, बे जिलिक मिलिक स्टार मोनथाम दङ, बेयाव क्लिक खालामनांगोन। अके, अके, बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। बेयाव बिराद गोबाङानो माने दाबो बेफोरबायदि सेटिंखौ खालामना लादोंना लायाखैथाय। आङो खिन्थादों इउटुबाव, आंनि भिडिअनियावनो आं गासिबो मिथियो बोरैहाय कास्टमाइज खालामनांगौ चेनेलखौ। बे भिडिअखौ नायबानो नोंथाङा मिथिगोन, ए टु जेड आङो इउटुबनि सोमोन्दै आं खिन्थाखादों। बारे बारे नोंथांमोना कमेन्ट खालामना सोंहरो जे थाम्बनेलखौ बानायनाया जायाखै, बे एप्लिकेसनखौ बोरै माबा खालामो, बोरैहाय भेरिफाइ खालामो, बेफोरबायदिखौ नोंथांमोना कुइसन खालामना सोंहरो। आंनि भिडिअखौ भिजिट खालामनानै नायना नोंथांनि कुइसन्सनि मतलब माने मथे आंनि भिडिअआव दंना गैया। गैयाब्ला आं अलरेडि मिथिखायो जे नोंथाङा गोदान कुइसन सोंहरदों। जेरै हमनानै ला नैबे बिथांमोना गोदान कुइसन सोंहरदों, बेनि कुइसन्सखौ आं पिक खालामनानै आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों। अके, दाना बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। दानाबा आङो मा खालामगोन? ब्रेन्डिंआव क्लिक खालामगोन नैबे थार्ड नाम्बार, सेकेन्ड नाम्बाराव। अके, लेआउटआव दं बेफोरबायदि आरो ब्रेन्डिंआव थार्ड नाम्बाराव आङो, सेकेन्ड नाम्बाराव आं क्लिक खालामगोन। क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। आं जुम खालामना खिन्थाबाय। फार्स्टआवनो दङ पिकचार्स, जिथु नोंथांनि लग', इउटुबनि इमेज, इउटुबनि लग'। अके, ओमफ्राय सेकेन्डआव दङ बेनार इमेज, माने बेकग्राउन्ड। अके, बेखौ चेनेल आर्ट होनना बुङो, बेनार इमेज, बेफोरबायदि दङ। ओमफ्राय थार्डआव दङ दानाबा भिडिअ वाटारमार्क। नोंथाङा नै आंनि भिडिअनि प्रटेक्ट मुड खालामनानै नायनायनि उनाव नैबे पिकचारा ओंखारगोन ना ओंखारा, नोंथांमोना नुदों जानो हागौ। अभियासलि बेफोरबायदि नुयोब्ला अडियेन्सफ्रा जोबोद माने प्रफेसनेल इउटुबार होननानै सानना लायो। ओरैबाबोथ' आङो प्रफेसनेल इउटुबारखा, बाट गोबाङानो आंखौ सिनाया, गोबाङानो मिन्थिया। बिनि थाखायनो नोंथाङा मा सानो बेखौ आं मिन्थिया, बाट आङो नोंथांमोननो गासैबो आङो गाइडसो होदों, आं नोंथांमोननो मोनसे मटिभेसन होदों। नोंथाङा जुदि आंनि बाथ्राफोरखौ, आंनि पइन्टसफोरखौ, आंनि भिडिअखौ मोजां मोननायखौ नोंथांमोना गोसोआव ला आरो गाज्रि मोननायखौ नोंथांमोना इगनर खालाम, बेखौ आङो जेबो प्रब्लेम गैया। अके। आरो हाजार हाजार आंनिफ्राय गोरों गोरों जोबोद गिदिर गिदिर इउटुबार दङ। नोंथांमोना अभियासलि बिसोरनाव थांनानै सोंबाबो बिसोरो नोंथां आं जेरै गाइड होदों, बिसोरबो बेखौनो गाइड होगोन। आंनि मथलबा बे नङा जे आं नंबाबो नङाबाबो, जाबाबो जायाबाबो आं नोंथांमोननो इनफरमेसनखौ माने गोलोद इनफरमेसन होदों होननानै नोंथांमोना सानना लानाङा। आं मोनसे जि भिडिअ बानायदों, बे इनफरमेटिभ भिडिअ आरो आं बे चेनेलाव आं फेकबो भिडिअ बानाया। आंनि गुबुन मोनसे चेनेल दङ, हिन्दी टेक चेनेल। बेयावबो आं जेरैबायदि मोजां मोजां रिसपन्स मोनदों, जेरैबायदि बिनि बैनि भिडिअखौ आङो बैयाव जेरै भिडिअ आपल'ड खालामो, नोंथांमोननोबो आं बेखौनो खिन्थायो। अके लोगोफोर, दानिया आं खिन्थाबाय जे भिडिअ वाटारमार्क। भिडिअ वाटारमार्क होननानै बुङो बेखौ। बेयाव नोंथाङा बेफोरबायदि गैयाब्ला बेयाव मोनसे खालि पेज फैगोन। ओमफ्राय दानिया आं बेयाव सेट खालामना दोनखादों साबस्क्राइब इउटुबनि लग' मोनसे रेड कालारनि। बेखौ आं माबादों, बेखौ आं रिमुभबो खालामनो हायो आरो गोदान बेलेगबो आङो बेयाव दोननो हायो। खिन्थु आङो दा बेखौ दोनबाय फर एग्जाम्पोलनि थाखाय। आंथ' दोनाखैमोन, सिगाङावबो आं दोनखायाखैमोन बेखौ। ओरैबाबो साबस्क्राइब मोनबाबो मोनाबाबो, लाइक मोनबाबो मोनाबाबो, भिउस मोनबाबो मोनाबाबो, आङो नोंथांमोननि मोनसे फिसा कुइसनसबाबो आङो भिडिअखौ बानायो। आंना मोनसे आसा दं जे आं इयुनाव जोबोद गिदिर सासे इउटुबार जागोन, आंखौ बयबो सिनायजोबगोन होननानै। दा नङा गाबोन सोरबा आंखौ मोजां मोनोबा मोन, गाज्रि मोनोबा मोन। आङो माने नोंथांमोना साननाङा जे नोंथांमोना माने बियो भिडिअखौ जानला मानला बानायदों होननानै बिदि साननाङा। खिन्थु आङो रां खामायनो फैदों इउटुबाव, नोंथांमोननो खिन्थागोनबो आरो रांबो खामायगोन। खिन्थु इसिबां सर्ट काट, इसिबां आर्जेन्टलि आङो खामायनो सानाखै। आं जेब्ला आंखौ फोथायनानै, बयबो फोथायनानै जेब्ला आंखौ साक्सेस जाहोगोन, बिनि उनाव आङो सानना लागोन जे नंमारगौ, आङो इसिबां बोसोरनि उनाव आं दिनै साक्सेस जानो हाबाय। मानो होनबा बै समाव आं सिन्था खालामाखैमोन जे आंनो थाब फैसा नांगौ होननानै। थिग बेफोरबायदि नोंथांमोनाबो बुजिलांगोन उनाव। दा मा खालामनांगोन बेखौ? कास्टम स्टार्ट टाइम दङ बेयाव। ओमफ्राय फार्स्टआवनो दङ इन्ड अफ भिडिअ। बे लग'खौ नोंथाङा भिडिअ जोबनायनि उनाव श' खालामहोनो पाब्लिकनो ना बले भिडिअ स्टार्ट जानायनि 5 सेकेन्डनि उनाव बे सिम्बलखौ बर'नो ना एन्टायार भिडिअ, अके, ना फार्स्टनिफ्रायनो श' खालामनो? आं दा बेयाव कास्टम स्टार्ट टाइम्स माने 5 सेकेन्ड, नैबेयाव टाइम दङ, 5 सेकेन्डनि उनाव बे नुजागोन आरोखि। आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनाय लोगो लोगो, प्रथमआव खालामनानै 5 सेकेन्डनि उनाव लोगो लोगो नुजागोन। भिडिअ जोबजासिम बे नैबे नुजाबाय थागोन आरो साबस्क्राइब इउटुबनि लग'आ। अके, दा हमनानै ला आं बेखौ रिमुभ खालामसै। जेनेबा बेयो सेट जानानै दंखायोमोन नालाय, बेखौ आं रिमुभ खालामबाय। रिमुभ खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि नोंथांनाव दा बेफोरबायदि दङ। अके, दा नोंथाङा बेखौ सेट खालामाखै नालाय, नोंथाङा बेफोरबायदि दङ। दाना आं बेखौ आपल'ड खालामफिनसिगोन। अके, आपल'ड खालामनो थाखाय आङो बेयाव आपल'डआव क्लिक खालामसै। आपल'डआव क्लिक खालामनाय लोगो लोगो आंनि जिथु इमेज, बेखौ आङो सेलेक्ट खालामबाय। नोंथाङाबो नोंथांनि डिफारेन्ट डिफारेन्ट इमेज, नोंथाङा लग' नोंथाङा दोननो हायो, डिफारेन्ट डिफारेन्ट लग' दोननो हायो। आंनि मथे आं बेखौ दोनबाय। जेरैहाय इमेजाव क्लिक खालाम, आपल'डआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि इमेजाव बेफोरबायदि फैबाय। ओमफ्राय सेलेक्ट खालामबाय माखौ दोनगोन, ओमफ्राय डान खालामना होबाय। डान खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि क्रपनि अपसन फैबाय। बे गासिबो अके जानानै दंखायो। बेखौ आङो आरोबाव खनसेबाव बेयाव डान खालामगोन। अके, बेखौ डान खालामगोन। डान खालामनाय लोगो लोगो बेखौ आङो पाब्लिश खालामनानै होबानो बेयो अलरेडि अट'मेटिकलि, जेब्लाबो नोङो भिडिअ आपल'ड खालाम, बे थाबबायानो थासिगोन आरो माने लाइफ टाइम। नोङो दा जेरै हमनानै ला नोंथांनाव मोनबा भिडिअ दं बा 10था दं, 20था दङ, बिनि उनाव नोंथाङा दिनै सेट खालामबाय। अके, ओमफ्राय सेट भिडिअ, गासैबो भिडिअआवनो बियो थासिगोन आरोखि। गोदान भिडिअ आपल'ड खालामब्लाबो खालामाबाबो बियो एनि टाइम थाबाय थासिगोन आरोखि, नोंथाङा बेयाव पाब्लिश खालामनानै दोनोब्लानो। ओमफ्राय आं बुंनि, नोंथाङा जुदि बे लग'खौ बोरै मोनगोन? नोंथाङा मिथिखायो, क्रम बाजाराव थांदो। ओमफ्राय क्रम बाजाराव थांनानै साबस्क्राइब इउटुब PNG लिरदो। PNG टाइप खालामनानै PNG इमेजखौ नोंथाङा बेफोरबायदि इमेजखौ डाउनलड खालामनानै लादो मोनसे मोननै। बेफोरबायदि कपिराइट जाया बियो, बेखौ जेबो टेनसन लानाङा कपिराइटनि थाखाय। डाइरेक्ट इमेजखौ सेलेक्ट खालामदो। ओमफ्राय नोंथाङा मोनफा मोनफा सेलेक्ट खालाम खालाम बबेखौ मोजां मोनदों, बेखौ नोंथाङा बेफोरबायदि दोननानै लाबानो जाबाय। आरो बिनि बेनिफिटआ मा, आं नोंथांखौ सिगाङावनो खिन्थाखाबाय। दानिया आङो बेखौ बेयाव पाब्लिश खालामसै। अके, पाब्लिश खालामनाय लोगो लोगो नोंथाङा नुनो मोनबाय बेहाय। अके, नोंथाङा नुनो मोनबाय बेहाय नै फैफिनबाय। अके, बे पाब्लिश खालामनाय लोगो लोगो बेहाय फैफिनबाय आरोखि। अके, बेनो भिडिअआ। आरो माबाफोर नोंथाङा मिथिनो लुगैदोंबा बिदिनो कमेन्ट खालामना खिन्थाहर। बे बोथोरनि थाखाय आङो बे कमेन्टफोरखौ आङो भिजिट खालामनो हायाखै आरो मोजाङै नायजोबनो हायाखै। जिखुनु आङो दिनै जि सर्स मोनदों, बेखौनो आङो भिडिअखौ बानायनानै नोंथांमोननो होनाय जाबाय आरोखि। आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला, बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो फार्स्ट टाइम आंनि चेनेलाव फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै दोनदो। आरो आंनि अलरेडि निउस, आंनि अलरेडि साबस्क्राइबार जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो, thank you so माच बिथांमोननि थाखाय, बे भिडिअखौ बेखिनिसिम एबा जोबजासिम नायनायनि थाखाय। अके, अब्ला आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। Tata, bye bye and take care.